फार्स्ट पेमेन्ट बेसे डलार मोननो हाखो सनाफोर आङो नै नायदो जायफोर जों बायदि गोजानाव थानाय फिसाइफोरखौ फिसा फिसा बाथ्रानि थाखायनो जोङो मालाबाबो बिसोरखौ दिगदार हरनो नाङा गाव हारसिं सल्भ खालामो प्रब्लेमखौ बिनिफ्राय बिन्दास खिथाहर प्रब्लेम जादोंमोन सना आं सल्भ खालामबाय होननानै आरोना खुलुमबाय सनाफोर आं जोबान उनको फिनखौ सबा सबाय माजियाव जो फबारनाय महरा सनाफोर दामुगै बेनिफ्राय ब्लग्सखौ जोजोसो नायलांबानो जाबाय एन्ड फंबाय बिनानावमोन जायफोर भिडिअ गादों नोंसोर नुखाबाय जानांगौ आंनि कमेन्टखौहाय आं फुरा भिडिअखौ नायगासिनो दङ दहाय फुङावथ' आं बुहुत भिडिअ नायदों माने आंनि फिसालाया थिनथायावनो खिदोंमोन एसे उदै गाज्रि जादोंमोन आरोना बेना थांलाय फैलाय बेखौ नेनायावनो आंहा एकदम नोंथांमोननि भिडिअ आरोना माने ओरैसो होनजालायनाय जागोन आरो सोरबा नुसनबायोबा फिसालाया जों बेमार ओमफ्राय बिमाया मबाइलाव बाट फिसालाखौबो नेबाय नोंथांमोननिखौबो नायबाय स' बयनिबो मोजां नोंथांमोनाबो आंनिखौ जोजोसिम नायलांबानो जाबाय बेनिफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेलाइकनखौ दाबायदो ओमफ्राय भिडिअखौ फुरा नायनानैसो जाज खालामदो ओमफ्राय मोजां मोनाखैबा डिसलाइक मारनो होदो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामहरदो मोजांथार मोनदोंबाथाय शेयार खालामनानै होदो आरोना बाराद्राय एक्टिं मोनदोंबा इगनर मारिदो आरोना आंखौहाय स' भिडिअखौ फुरा नायलांदो बेनिफ्राय आं नायदो मैयाथ' आंथ' नोंथांमोनजों शेयार खालामखादोंमोन बङाइयाव थांदोंमोन हाबा जाहैदोंमोन आमाइ लोमजानाय नायहैदोंमोन देख थांबाय नालाय आरो माथोबाव सुइटार फिसालानि सुइटार गस्ला पेन्ट मजा आंनि दख'ना गस्ला पेन्ट मजा अफ्स आरो बाल्थिङाव फिसाजो खिनाय सुना लागोनसैलै आं सनाफोर सान्दुंआ बारा गैया ओमफ्राय आंहाबो देहायानो माबा बोरैबा जागासिनो दङ मानसियानो दासान्दि माबा दुब्ला ओमफ्राय इगनर मारिनानैसो दङ आरोना आङो सुना लागोन जों सनाफोर सुनायखौलाय मा देखायनो आरो आंनि जि सुनायखौ बहुद देखायखाबाय आङो ओमफ्राय जि सुनायखौ देखायबाय थाबा गाज्रि मोनगोन ना सुना लायगोन आं सिरि दे जेसे तेसे खतम सनाफोर बेखिनि सुनायावनो मेंगुलायबाय आरो नै बाल्थिंसे बैथिंजाय लामहैसै जोंना मा होनो दैनिथ' प्रब्लेम नङा बाट सान्दुंनि बिराद प्रब्लेम स' लामहैलाबायनोसै बिथिंहाय जि सुनाय खामानि खतम देहाखौबो आख्लायनानै लाखासै सनाफोर बेनिफ्राय मोजां खामानि मावनांगौ माबार साथि बाथि लागायनासै नोंथांमोना थामायलायनानै एसे मिन्थिखाबाय जानांगौ आंनि मा मोजां खामानि स' नायलांबाय थादो अबावहाय देहा आख्लायनो सनाफोर नायदो हे प्रभु हे हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी मेरा तो हालत टाइट हो गया लेथ्रा जाब्रासो साफा खालामनो आखायाव लाग्रोबावबाय सनाफोर नै ओमफ्रायसो लुस्रनोसै आङो ओमफ्राय दिनै आंनि आदारा जाहैबाय बुद दालिजों आलु ओंख्रि कबि एवनाय पापर एन्ड मा होनो थास' बिथ'रिजों ना गोरान मैयानिसो फुदुंबायल' आरोना बेजोंनो आङो जानानै लानोसै ओमफ्राय सनाफोर सोर सोर थास' बिथ'रि ओंख्रि गोथाव मोनो आङो बिराद गोथाव मोनो बाट हाजार मोजाङै सं जे ओमफ्राय आंनाव मानो एसेबाबो माने गारामायाव मानथारो आरोना दा नै जोंना बेयो नानिखौ लाग्राया बेहा मानाखैनो थोब आंनाव जि मानबाय आरोना गोखै होनानै संलायदों खारैबो एसे होलायलायदों आरोना अब्लाबो मानो आंनाव थास'फोरनि बुस्थुआनो मानजोबखायो जास्ट माया माना थारुन ओंख्रियाल' माना आरोना आंनाव सनाफोर सोर सोरहा मानजायो आं बायदि खिथाहरलाय खुजालिथां माथां गारामा सिन्थायनो मानो आंनाव बेनिफ्राय जानोसै बेखौनो मानबाबो गोथाव मोनोना खैसिब खैसिब टमेट'बो होनाय बेनिफ्राय बहाथो बेदर मोनजाबाय थानो काजिननि हाबायाव जानानै फैबाय बिमायमोननि न'आवहाय ओमफ्राय मा न'आव बेखौ लुगैबावबा जाबावगोन होनबाय मिरामिस जानोसैलै एसे बेनिफ्राय इम्परटेन्ट खामानियाव थांनोसै स्पिडावनो सानसु सांग्रां थांनोसै नै नङाबा आरो दा बेलासियाव गुसु जालायगोन ओरैनो दिनै बोथोरा बिराद गुसु मिरामिसबो जानांगौ ओमफ्राय आं जानानै लांनोसै जानायखौ मा देखायबाय थानो नङा होमबा जाखां लोंखां थाबथां थुबथां सनाफोर पेमेन्ट लायनो ओंखारबायलाय पेमेन्ट नायलांबाय थादो मा लाबोयो आं बे पेमेन्टजों आरोना दा पुलिसफोर मोनफ्रांबाय 1000 फाइन नांलायगोन नै बाजाबाय नालाय हाथारला आरो रेडि जाबाय सानसु सांख्रां बिथाङाबो थांगोन आरोना ओमफ्राय सासे टप्लाया बिखुङावसो नै फिसालाया टिउसन दं नालाय बे थाङा दसेनाव बेहा टिउसन थांसिगोन आरोना दा थांग्रोनो पेमेन्टआ मोनबाय नालाय सनाफोर बेयाव हाबफैखानांगोन नङा होमबा नङाबा बोरैथो बख'नो सब बख'ना लागोनसै आङो दा न'आव मोजां देखायनोसै बाजारावबो एसे गारलांखानोसै स' दिनै एसे बाजारा हालखा आरोना लायनो आखाइ बुंजोब्बाय ओमफ्राय मनायाबो बुंजोब्बाय नै आरो इयाव लाबावबाय बायदि लानांगौआनो दासिमबो जोबनो थाङा ओमफ्राय ओरै सानै मानसि बाजैयाबो बामजायाबो ओरैबायदि दिगदार लाग्रोनोसै जोङो फैयै ओमफ्राय दोखो मेंबाय नालाय मिन्जुसो जिरायलायबायसो आरोना जोङो डनबस्क' टार्निंआवहाय माने एसे जोङो गाइखेरनि साहा लोंलांसै होननानै पक'रा लाबाय आरोना न'आवबोथ' गाइखेर गैखाया नालाय आरो नै आंहाथ' गसंनानैसो जिरायनानैबो सुख सान्ति मोनलोंबावा अयथासार आं नायनाय मोनबाय आङो
अब्लाबो जाया लोङालासिनो थानो हायाना मेंनाय देहा एकदम दोखो दोखो बे खाथियावनो नेपालि आन्टि दं डन बस्क' टार्निंआवहाय बेयावनो एसे पक'रा 20 थाखानि ओमफ्राय साहा 10 थाखा होनानै लोंबाय आरो जोङो ना सफैबाय सोनाबार गायले गुले जाबोजोबबाय मानसिफ्रा ओमफ्राय नायदो पेमेन्ट हाबजेननायनि खोथा लानानै फैजोबबाय आङो नै एकदम आलु आला बायदि बायदि नांगौआनो जोबखाया नालाय सो लायबाय आरो सोनाफोर नायलांबाय दे नांगौआनो जोबखाया नालाय सो लायबाय आरो सोनाफोर थांजेननायावनो 1000नि बारा गारनानै फैखाबाय आरोथ' दंबावोसो खम जारला संसार जानाया फार्स्ट पेमेन्ट बेसे डलार मोननो हाखो सोनाफोर आङो नै नायदो हा हासबेन्डआ खरसानो बेसेबां सोना हरदों बेखौ बख'गोन आरो जाम्बि जाम्बि अबहाय गोदाव सोराव हासबेन्डनि खस्थ' खालामनानै मोननाय फैसासो सनाफोर बेसे फिसा गोजानाव थानानै मोननाय मा होनो दुखुनि खोथा सरकारनि मा होनो दुखुनि खोथा सरकारनि फैसा जानाय खोथा गोजानाव थानानै खस्थ' खालामनानै मोननायसो गावनि न'खरनिफ्राय गोजानाव थानानै मोननायसो आंनि हासबेन्डनि मेहनतनि फैसासो सना आंनि जेबो गैया बेखौनो लायनो थांदोंमोन मा खालामनो बिसोरबो मा होननानै बुंनो ना सनाफोर ओरैबायदि आं मालाबा सानो दा बिसोरथ' खस्थ' खामायो बिसि फिसा न'खर बिसोरनि थाखायनो खामायनाय जायो गावनि थाखायथ' मा खालामो मालायखौ आं मिन्थिया बाट आंनि हासबेन्ड गावनि थाखाय जेबोखौनो खालामा होननानै बुंजायो आरोना स' बिराद माने साननानै नायबा आलदा आरोना माने बे दाबसेयावसो बियो थाहैयो मेसनि ओंखाम जानानै ओमफ्राय जोंहा बिथिंजाय माने बिनि खामायनायखौ माने जागासिनो बेनो संसार होननानै बुंनांसिगोन नङा होमबा सनाफोर बिसि फिसा गथ' गथाय बेनो संसार ना अब्लाबो बोरैबा आलदा मोनो आङो जायगायाव थानायबा जों जेरै थादों गावबो बिदिनो थानो मोनोमोन बाट बे एकदम आलदाथार आरोना फौजिफोरनि केसाहाय जेनेबा न'खरनिफ्राय गोजानाव थानायनि केसा आलदाथार बिसोरनाथ' जेनेबा बाउण्डारि बा हिसाबावसो थानांगौना बिसोर जानला मानला हाइफाइ गाननोबो मोना जेनेबा जोंथ' जेनेबा गोसोबा गाननो हाबावगोनसो बायबावगोनसो बाट बिसिना बायबाबो गाननो लोगोआव बहा गाननो बस बे डिउटि जरासे लंपेन्ट गस्ला जुथा जरासे बेजोंनो थानांगौ नङा होमबा आरो मा होनो गुसु दाथ' बिराद गुसुनो बेस्रा आरो जोंनाथ' दा हासबेन्डआ माने दाख्लै सानसानावल' डिउटि होनांगौमोन आधा बेला दा ओमफ्राय मानसिया एसे खम जादोंनो आलदायाव बर्डाराव थांजोब्बाय ओमफ्राय एकदम मोनायाव डिउटि होनांगौ दसे बिराद गुसु आरोना जों दाख्लैसो थाहैनानै मिथिखाबाय आरो बयबो मिथिखायो सिक्किम गेंटकफ्राव बुहुत गुसु होननानैहाय ओरैहाय स' बिराद गुसु आरोना बर्थमान स' बे मेहनतनिसो सनाफोर आंहाथ' बिदि पेमेन्ट मोननाय जायाखैना सनाफोर गोदान दासो जाहांनाय चेनेल नङा होमबा लासैनो नोंथांमोना अनसायलांबाय थायोबा खिजानि आंहाबो पेमेन्ट बख'नो हायो डलार बेबोथ' डलार जाहैयो ना हाब बेलेग भाषायाव बुंबानो डलार जाहैबाय हा जोंहा फैसा होनबाय आरो खय हाजार खय लाख बिदि बुंबाय नङा होमबा स' थांनानै फैबाय आङो फैसाया जोंना नै बिदिनो जायो हाबनाय लोगो लोगो बख'नांगौ साख्रि मावनाय माने मासनि फैसा मासावनो एकदम सुइनं जायो आरो जोंना गथि जाबाबो बेबायदिनो जायो माने लन थनबो थानाय जाहैयो ना बिदिनो अनसि जानांगौ जाहैयो ओमफ्राय लायबाय आङो हिसाब खिथाब खालामनानै माखासे खरस नोंथांमोननो देखायखाबाय मादि मा लानानै फैखो एलु एला मा देखायबावनो न'खर संसार ओंखाम संग्रानि माल गानग्रा जोमग्रा ड्रेस पाति जेबो गैया रावनिबो बेनिफ्राय मा होनो रुम भारा होनांगौ मा होनांगौ लानानै फैबाय आरो थोआ बियो थेवबाबो आङो आखाइयाव अहल बहल लाफैनो बायो फैसाफोरखौ मानसिफ्रा बुङोना आखाइयाव थायोबा लाब साबसाब गलाङो बाट आजिखालि एटिएमाव थाबाबो लाब साबसाब गलाङोलै फनफोरजोंनो फ्लिं होनो हायो नालाय पे खालामनो हायो जारला जानानै थाबाय फारसेथिं मोजांबा फारसेथिं गाज्रि स' आङो एसे हिसाबनि बख'नानै लाबाय दा मथा बुस्थु होनांगौफोरखौ होस्रांनानै लाग्रोनोसै जानोसै बिदिनो गथि ना मा होनो बुङो सनाफोर बेनिफ्राय अनसायलांबानो थाबानो जाबाय ओमफ्राय आं बे डलारनि खोथा बुंनाया जाहैबाय आंनाबो इउटुबा मनेटाइजेसननिफ्राय एसे डलार स्टार्ट जाहांबाय आरो एकदम एसे नोंथांमोना अनसायलांबाय थायोबा खिजानि 5-6-7 बोसोराव मोनहैनो हागौ आंबो मोनहैगोन खोमा अनसायलांबाय थाबानो जाबाय दे ओमफ्राय दा एसे डलार हाबहांबाय आरोना डलाराव एसे नुजाहांबाय आंनाबो ओमफ्राय मनेटाइजेसन जाबानो नुजाखायो नुजानाया जेनेबा नायदोंबा आरोना मानसिफ्रा अनसायदोंबा नुजायो आरो एसे ओमफ्राय लासैनो नुजाथोंसै बिराद टाइम लागोन बायदि मोनबाय आंलाय आरो मा बांद्राय मोजां भिडिअबो लाबोनो हाया जेबो जायगाबो एक्सप्लर खालामनो हाया बे दैलि ब्लग्स स' नायगिरि बिथांमोनहा गाज्रि मोनाबा नायलांबाय थाबानो जाबाय बिदिनो
ओमफ्राय आं आपडेट होलांबाय थागोन मा जायो दा खिथाथावथाव डलार जायाखै जास्ट एसेल' डलार जादों एकदम जास्ट मिथिया एकदम आसुगुर फिसासे डलार जादों आरोना स' बेबो आंनि थाखाय बहुत किमथि बिनि थाखायबो आं थेंक इउ स' माच नोंथांमोन नङाबा बे एसे डलारखौनो आं मोननो हानाय नङामोन नुनो हानाय नङामोन माने मोनथ'वाखै नुनो हानाय नङामोन आरोना बे आंनिनो जाहैबाय ना बे एसे डलार नुजानायानो स' दङ आरो सनाफोर ओमफ्राय अनसायलांबाय थादों अब्ला आंबो खिजानि डलारा थाब जानायनि ओमफ्राय मालाय बादि फार्स्ट पेमेन्ट इउटुब पेमेन्ट बेसेबां मोन्दों मा मोन्दों 100 डलार जाबासो मोनोनो माथो गुगोलाव सार्च खालामनानैसो नायबाय बेसेबां डलार बेसेबां मा ओमफ्राय नायनोसै बेसेबां मा जालांबाय थायो आपडेट होलांबाय थाखागोन ना आङो सनाफोर एसे खामानि मावनानै लाग्रोनोसै आङो ओमफ्राय फिसाजों लाग्राजों लामाथिं ओंखारलांबाय आं एसे बुस्थुफोर खनस्रांनांगौ जि जोमबो खनस्रांनो हायाखै बारा पेमेन्ट होननानैबो नोङो गोदोनानै थानो हाया ना सनाफोर खामानियाबो इम्परटेन्ट नङा होमबा खामानिजों लोगोसेसो आङो ब्लग्सखौ लांफागासिनो दङ इउटुबखौ नोंथांमोननि अनसायनाय मोननानैसो आङो बोलो होनानै लांफागासिनो आरोना मोजां कमेन्ट मोननानैहाय नोंथांमोननि मोजां आब' भिडिअ लाबोबाय था आगै भिडिअ लाबोबाय था बिदिनो लाबोबाय था मालाया जेखि बुङा बेफोरबायदि खोथा बुंनायावसो आं गोसो गुदुं जानानैहाय भिडिअखौ लाबोयो आरोना सनाफोर नङाबाथ' आंनावबो देखायनो लागा जेबो गैया बेफोरखौनो आं एसे इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामनानै लांफाबाय थागोन आरो सनाफोर दे नोंथांमोना अनसायलांबाय थाबानो जाबाय एनिवे सनाफोर गोबां खोथा बुंबाय बाराद्राय बुंनाय बायदि मोनदोंबा माफ खालामबानो जाबाय ओमफ्राय जाय आं बायदि स' फिसाइफोरखौ रेसपेक्ट खालाम न'खरनि फिसा माबा दावराव दावसि जादोंबा बा प्रब्लेमफोर जादोंबा बेखौ बारा खोन्थाहरलाबाय थानो नाङा आंनि अपिनियन आरोना सनाफोर आं बिदि सानो ओमफ्राय अबेखौबा फिसाइजोंबो खुला जोङो शेयार खालामनांगौ जायो ओमफ्राय बिसोरनि टेनसनखौबो जों नायनांगौ जाहैयो बबेबायदि जायगायाव दङ मा हालोदाव दङ मा टेनसनाव दङ बेखौ जोङो सानग्रोनांगौ बिसोरबोथ' बिसोरनि गोजौआवबोथ' बहुत अफिसारफोर थायोना बिसोरनि सारमोन स' बिसोरनिफ्रायबो बिसोरो मालाबा रागा जोंजानाय जायो मा जोंजानाय जायो स' बिनि फारसेबो जोङो माने जोङो ध्यान लाखिनांगौ जायो आरोना स' न'खरनि फिसा प्रब्लेमफोरखौ माने हेन्डेल खालामनानै लांनांगौ आरो ओमफ्राय गासिखौबो लाखोमानाङा फिसाइजों बिसि फिसाइ जिहेथु शेयार खालामलायनांगौ बाट प्रब्लेम फिसा जायखौ नों सल्भ खालामनो हायो सल्भ खालामखांनायनि उनावहाय बिसोरनो कुइस गोबोरैखौ हरनांगौ आरो बिदि जादोंमोन आं सल्भ खालामबाय नों सिन्था खालामनाङा सना होननानै आरोना स' आरो खुगानि गोदै रावानो बिसोरनि थाखायबो किमथि बा जोंखौबो बिसोर गोदै राव बुंहरबानो जोंनालाय आरो माथोबा रावजोंनो खामानि सोलिनांगौ जायोना बांसिनानो मानसिखौथ' नुला नालाय भिडिअ कलिंल'सो नुसिगोन ओमफ्राय रावजोंल'सो जोङो गोदै रावजोंल'सो जोङो बा सासेया सासेखौ थुलुना सासेया सासेखौ हिम्मत होनायजोंसो जोंना संसारा जालांगासिनो दं नङा होमबा आङो बेलेगफोरनिखौ बांद्राय बुङाखै जा आं बायदि मानसिनि हालोदखौ बुंदों आरो माने खासकर आं आंनिखौ बुंदों आं बेलेगखौ बांद्राय बुंनो साना आंनिया बेबायदि जागासिनो दङ ओमफ्राय आं बेखौबो बुंनो सानो जाय आं बायदि आब'फोराथ' मिन्थिखागोन बिसोरना बांसिन एक्सपिरियेन्स थाखागोन बिनानावफोर बेबायदि आरोना रेसपेक्ट खालाम जेखि जाया फिसा प्रब्लेमखौ गावनो सल्भ खालामनो नाजा बेबायदि आरोना स' आं दा भिडिअखौबो दोनथ'नोसै बाराद्राय बुंबा सोरबाफोर बालायगोन आंखौ मा फेक बखियो ओमफ्राय फिसालाया आङो टिउसनाव थांखाबायमोन सफैनायावनो आं दा एसे गाइखेर साहा लोंबाबो लोगो साराथा लाल साहा एसे लुबैबावलाय लायो ओमफ्राय एसे लाल साहा लोंबावनोसै आङो स' थेंक इउ स' माच